Caca. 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 Badai galana सिरि खुलुमबाय बयखौबो गुड मर्निं ओमफ्राय नै दिनै फुङावनो आङो दिनै फैनांदों आरो फोथाराव फामुआव गेटआ नै डेन्जार मारिग्राया जाना अबे मोनसे उमब्रा लामायालाय माने बाबाया एसे लोमजाना दं नालाय फैनो हायाखै आरो दिनै ओमफ्राय आं एसे माबानो फैदों आरो दिनै लाइटखौबो लगायना गालाङो नालाय मोनायाव नै बेफोरखौ खोमोरनांगौ दिनै मोनसे गेट दंबावो बेखौबो बोरै खुलियो नै गाजोलखौ ओरै फिदिंनानै ओरै खेवनांगौ आरोखि दरजा मोनसे खुलिबावनांगोन थाला बेनि सिङावसो दं नालाय सुइसफोरा बेखौबो खुलिबाय ओमफ्राय बेयावसो आरो सिङावसो दसे फेन जानांगोन गरमथार लाइटखौ खोमोरबाय नै बे सुइसआबानो लाइटनिया ओमफ्राय नैयो जाहैबाय फेनखौ दसे जानि ल'आव गरमथारना बोथोरा दा माने गरम बोथोर नालाय गरम जाखागोन ओमफ्राय आं दसे फेन जानानै एसे झारु मारिनानै ओमफ्राय खांख्लर दंनो खुमब्रा दंनो बेखौ आं एसे लांनोसै नै खुमब्राया बेयावनो दंखायो नै बे फिसासा आरो खुमब्राया बे खांख्लरखौ नोङो बैयाव साङावसो खानांसिगोन दसे उनाव खानोसै दानिया लाबाय आं आखाइयाव झारु माने एसे सिबनानै गालांसै आरो नङाबा बाला बाला जाना थायोना बेफोरखौ आं एसे सिबनानै गालांसै आं जाबाय दानि जुगनि हासिब सिबगोरा मावथि सेंग्रा सेंग्रा होनजाबावनो बोरायबाय नङा होमबा बेखौ आं सिबनानै एसे सिल सिल खालामनानै गालांग्रोनोसै दै बेखौ सिबखांलायबाय ओमफ्राय सिल सिल खालामबाय ओमफ्राय दानिया मेंबायना एसे फेन दसे जालायनोसै 1 मिनिट आरो बोराय देहाना मेङो बेखायनो दसे जानोसै ओमफ्राय आरो सिलाखौ सिबिलायनोसै दसे दानिया नै हासिब गोलावखौ लाबाय आरो गोलाव जादखौ औवानिया ओमफ्राय नै बेफोर दंफां बिलाइफोरखौ एसे ओरैनो साफा खालामना गालांसै नङाबा लेथ्रा जानाय थायोना रोजा जाना थागोन होमबानियासो साफा नुगोन ना जायगाखौ नङा होमबा रायजोफोर साखोन सिखोन डिसिप्लिन होनो ना मा होनो इंराजियाव सिबखांबाय रायजोफोर नै बेखौबो सिल सिल नुलायबाय मावथिद्राय नालाय औवानि हासिबा नै बेयाव जोर फिसा हाबबाय नै जि साबाय थै बोरै दिहुनगोन दा बेखौ बिराद खस्थ' मोनोलै बिदि जोर हाबबा नै थ्रोब हाबनानै थायो दा बेखौ एरख'नांसिगोन न'आव थांनानै दा मोनसे मावखांबाय नालाय फेन जालायनोसै दहायनि बायदि नै 1 मिनिट आरो बेखौ जाखांनानै साला कारेन्ट थांबाय नै कारेन्ट गेलगा माने फेन जानाङा थाब थाब मावदो स्रां स्रिं खालामनानै न'आव थांदो होननाय जादों आरोना बियो बेखायनो आं लाबाय सिखा ओमफ्राय मना नागिरनांसिगोन दा माने खांख्लर एसे खानानै लांनांगोन नालाय नोंसोरनिया खांख्रिखला ना मा होनो जोंना खांख्लर होनो बेखौ खानानै लांसै मना नागिरग्रोनि आं नैबे प्लास्टिकआवनो लांनोसै खानानै बेयावबो गेट फिसा दंलै नै बेखौबो बोखारनानै बैसो नालाय खांख्लर बारिया ओरै गंला गंलिसो थांनांसिगोन नै नुबायना रायजोफोर बेफोरनो आरो नैफोरावनो दं बारा गोरलैखौ खाला एसे रानाय नै बेफोरबायदिखौ खानोसै नोजोरावनो मोनजोबगोन बायदि मोनदां नै बिसिनि जाबाय आरो एसे खाबावनोसै नै बेफोरखौबो खानोसै माने नङाबा आरो राद्रायगोन ना उनाव खाना दोनाबाबो राद्रायबा आरो जाजानायबो नङा मारजानायबो नङा आरो नैफोरावबो दंलाजोबो नै बेफोरखौबो खानोसै लानानै फैबाय ओमफ्राय बेसेबां जादों नोंथांमोन खोन्थानां खागासेयाव दिनै बेसेबां मोनखो गासिखौबो खायाखै जेनेबा बेखिनि जाबाय आरोना थाइबेसे सानदो नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै बा पस्ट खालामनानै नै बेखिनि बेसे केजि जाथावथाव खोन्थाहरनाय सोरबाफोर हायोबा बेखौ आं न'आव लांसै जानो थाखाय नै खुमब्राया बेखौसो बावलांगोन बेखौबो सोखाना दोननांगोन खांख्लरजोंनो ज' लांनांसिगोन नालाय न'आव माइ बारियाव दै दंना गैया बेखौ एसे नायनानै थांनांगोन ना माने चेक खालामनांगोन नालाय नङाबा माइनि अबस्थाया गाज्रि जालांगोन ना बेखायनो आं माइखौ एसे नायहैग्रोनि नोंथांमोननोबो खोन्थानि नायबाय था नै जोंहानिया माइ थिलिया साइस्थ'आ बरिया जाबोदोंथ' ना रायजोफोर बेयावबो गेट दं नै बेखौबो खुलिलायबाय ओमफ्राय दानिया नै नोंथांमोनहा नायदो
बैयाव पाइप बहायना दोनदो माने दै मेचिन सारग्रा दैया बरिया जानानै दंथ' नङा होमबा रायजोफोर ओमफ्राय नै बियो आयं मोनानि एसे लेट गायदोंमोन नालाय बिसानिया जाथ'वाखै नै जोंहानिया एसे साइस्थ'सिन जाग्रोबाय आरो नुखाबायना डिफारेन्सखौ सिनायखायोना सोरानिया सिगां सोरानिया लेट नै आयं मोनानिया एसे लेट गायदोंमोन नालाय दासो ओमफ्राय जोंहानिया नै बरिया जानानै दं मोजां मोजांल' जाथोंसै दैया बरिया दंथ' गेजेरनि अबा दंना गैया होनना नायफैदोंमोन आं गेजेरावबो फुरा मोजां बराबर दंजोबो आरो खेबसे सेलफि लानोसैलां फोथारजों फोथार गेजेराव फुरा माइ गेजेराव दंफैयो आं दायो नै ओरैबो माइ बेफोरो गोजौ जाजोबबाथ' हाबनोनो बालायलांगोन नेयाव गेजेराव गोजौ जाजोबगोन ना बेफोरो जाबायलै न'आव थांसै जोंहा आरो न'आव हाबाफारि दंबावो माने फिसाजोनि बार्थडे आं नोंथांमोननो खोन्थाबाय बे भिडिअ'आव जोंहा बेयाव फिसा ओरैनो केक हानाय दं आरो न'खरनि गोजा बेयावबो बाजार खालामहैनांगौ बाजाराव थांनानै बेखायनो दा आं फोथाराव फैबाय माने बाबाया फैबाय थाखायो सानफ्रोमबो ओमफ्राय लोमजादों आरो एसे देहाखौ बोरैबा मोनदोंनो बेनिखायनो आङो दिनै फैदों आरो बेनि थाखायसो नङाबाथ' आं फैया बाबायानो फैबाय थाखायो केकखौबो मारिबाय थाथ'दो माइथिलि माइबारि थाथ'दो बाय मोजां देरनानै मोजां जोंनो माइ हो माइरं हो नङा होमबा ओमफ्राय बेखिनियानोसै आरो आंनि भिडिअ'आ माने फुंनि दसेनि दान्दिसेनि हाबाफारि नै एसे नायना लादो सिनारिखौ जोंहानि फामु न'खौ नै बेलाय मा लेस्रि ना मा बेलाय लेस्रि खोमालै ना रायजोफोर खोन्थाहरलाय आं बारा मिथिलायलाङा लेस्रियानो जागोन बेयो आंनिबा ओमफ्राय नै फान्थावफोर दं फान्थाव फिसा बेफोरो बरिया आरो जानो बेफोरो ओमफ्राय नै बिथिंजानियाबा मा नै बेयो माथाय मिथिलायलांलां आं बारा मिथिलायलाङा बेयाव बानलु सिब्र' दं नै माने फुलि आरो जावैनाय नै बेफोर रज'नाय माखा बानलु सिब्र' गोजा बेखौ फारि ओरै गायना होगोन मोनजाबाय थासिगोन आरो बुरजानो ओइ फख्रियाथ' बेयाव थाबाय फख्रियाव ना बोखांनाय जाथारखै मालाबा ना बोखांबायोबा आं भिडिअ खालामनानै देखायगोन नोंथांमोननो नेनानै थाथ'बानो जाबाय फोथाराव फैनाय लेबु थाइनैसो खानानै लांफानि माने न'आवबो जानो थाया नालाय एसे गोराया सिङावसो थायोलै बेखायनो एसे उसुबिदा जायो बेफोरखौनो खाना लांसिगोन बेफोरबो जाजायो रोसि गयो र' आं नागिरनि थाइनैसो बेखिनियानो जाथ'सिगोनलै रायजोफोरनि जानो आन्था दाहाय दिनैनि बार्थडेआव सोरबा जागोन ना बेखायनो लाखाबाय आङो माने आलासिफोरबो फैगोन नालाय सानैसो बेखिनियानो थोथ'सिगोन जाबाय प्लास्टिक मोनसेयावनो थोबाय बेखौनो लानानै थांजोबनोसै ज'नो बेयाव खुमब्रा थाबाय लेबु थाबाय ओमफ्राय खांख्लर थाबाय जाथाबाय कारेन्टबो फैफिनलायबाय दसे फेन जायाबाखि जाबावगोन गोलोमजोबनाय मोनबाय आंहा नै गरम फुंनिफ्रायनो गरम दानि बोथोरा मानोबा डेन्जार गरम फेन दसे जानानै थांसै 1 मिनिटल' जागोन बारा जाया माने न'आवबो थाब थांनांगौ नालाय थाला मारिबाय आंहा बाय होनोसै नालाय नैबे सेकेन्ड गेटखौबो मारिबाय बेखौबो गाजोलजों मारिनांगौ आंहा थफ्लाया नै लाखाबाय आरो थांनांसिगोन नालाय न'आव बेखौबो मारिबाय ओमफ्राय मारिनो लागाथ' जेबो गैला बैखौ मारिलांनांसिगोन जायखिजाया फोथारावनो जागायनानै फोथारावनो फोजोबनोसै भिडिअखौ रायजोफोर बेखिनियानोसैमोन चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लाइक कमेन्ट खालामहरदो